खुलुमबाय। थुनलायारि हानजा खन्थाइ बिबारनि थामथि गायसं एबा जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै थांनाय 19 दिसेम्बरनिफ्राय 21 दिसेम्बरसिम हानजानिफ्राय मोनसे अनलाइन रायथाइ खन्थाइ फेस्ला सुंद' सल' लिरनाय आरो सोंगाब बादायलायनाय हाबाफारि लानाय जादोंमोन। माखासेयानो बादायलायनायाव बाहागो लादोंमोन। गासै बादायगिरि बिथांमोननिसिम हानजानिफ्राय साबायखर बावहरनाय जाबाय। दानिया जों सोंगाब बादायलायनायनि साथाम देरहागिरिफोरनि मुंखौ फोसावनो लाबाय। देरहागिरिफोरनि मुङा फारियै चिरांनि दैमासा ब्रह्म, बाक्सानि मदन नार्जारि आरो चिरांनि गोमबोर दैमारि। देरहागिरि बिथांमोननिसिम खन्थाइ बिबार हानजानिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय जाबाय आरो बिथांमोननि माननि बान्थाखौ डाकनि जोहै दैथायहरनाय जागोन। चेनेलनि डिस्क्रिप्शनाव सोंथिनि फिनखौ होनाय जादों। गोजोन्थों।